लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो नोंथांमोना मोजाङै थाबाय थानो हाथों। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे गोदान भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना माने सोरबा हांसोनि एबा दाउनि फार्मिं खालामनो सानदोंबा फार्म खालामनो सानदोंबा नोंथांमोना आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन। आं सिगांनिफ्रायनो भिडिअ बानायबोगासिनो दङ। नोंथांमोना मेसिन नांगौबा आंनावनो मोनगोन मेसिनखौ आरो नोंथांमोना मेसिन नांगौबा आंनाव कन्टेक्ट खालामनानै जाबाय। आङो डिसक्रिपसनाव होना होगोन आरो मेसिनखौ बायखांनायनि उनाव नोंथांमोना बा लाखांनायनि उनाव नोंथांमोना माबोरै खालामनांगौ माबोरै खालामनाङा गासिबो फोरोंहरजोबगोन नोंथांमोननि सिगाङाव। बेजों लोगोसे नोंथांमोना आरो आं खोन्थाबावनो सानदों बियो जाहैबाय जुदि नोंथांमोना हांसो फिसा नांगौबा मोनगोन। गोबां रोखोमनि हांसो थायो। रोखोम लायै रोखोम हांसोनि दामा जागोन। नोंथांमोना बेसेबां नांगौ अर्डार होनो हागोन आरो हांसो फिसा दाउ फिसा खमैबो नोंथांमोना 200टानि गोजौआव जानांगोन हांसोआ। मानो होनना बुङोबा नोंथांमोननो हांसो फिसा बानायनो थाखाय बा दिरुननो थाखाय एसे सम लायो। ओमफ्राय सम लानायाव जेनेबा ओरैनो 20टा 30टा 100टा 80टा बेफोरबायदिबा माने हरनो माने उसुबिदा जायो एसेल'खौ आरो बेखौ बानायनायाव बहुद सम लायो। बेखायनो नोंथांमोना हायोबा एटलिस्ट 200टासो फिसा नोंथांमोना हाथाराबाबो 150टासो माने 150टासो माने हांसो एबा दाउ फिसाखौ मोनलांगोन आरो बिनि सायाव गोजौआव 500टाबाबो मोनलांगोन। नोंथांमोना 400टा 300टा 500टा गोजौआव 500टासिमबाबो हांसो एबा मा होनो दाउ फिसा बेखौ मोनलांगोन आरो नोंथांमोना। बेफोर गासिबो दाउ लायै दाउ जागोन। दाउआबो अनेक रोखोमनि दाउ थायो आरो हांसोआबो अनेक रोखोमनि हांसो थायो। हांसोआ बबेबा 1.5 केजि जानाय बबेबा 1 केजि जानाय बेफोरबायदिल' थायो। अबेबा आरो 3 केजि 4 केजि जानाय हांसोबो दङ। बैफोर माने हांसोनि जात लायै जात दाउनि जात लायै जात दामा जागोन आरो बे दाउ फिसानि दामा जागोन। नोंथांमोना बेखौ कमेन्टआव सोंहरालासिनो डाइरेक्ट आंनाव फन खालामनानै सोंहरोबा मोजां जायो। माने कमेन्टआव साबैसेनि एखे कुइसनखौनो माने खोन्थाहरबाय थानाय जायो। डाइरेक्टलि माने कमेन्टखौ नायबाय थानाय जाया। बेखायनो डाइरेक्टलि फन खालामनानै सोंहरबानो जाबाय। आं नाम्बारखौ स्क्रिनावबो होगोन आरो डिसक्रिपसनावबो होगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। बेनो आरो नोंथांमोना दाउआ गोबां मानसिफ्रानो बेमार जायो होननानै सानो। बेमार जानायनि गोबां मुलि दं। आं मुलिनि मुंखौबो नोंथांमोना जेब्ला फैयो अब्ला खोन्थाहरगोन मा मुलि नांगौ मा मुलि नाङा। बेजों लोगोसे नोंथांमोना मा खालामनो गोसो माबोरै खालामनांगौ बेखौबो आं गासै खोन्थाजोबगोन। आरो नोंथांमोना दाउदैनिफ्राय जुदि दाउसा फिसा देरुनोबा बेनि मेसिनखौबो आंनिफ्रायनो मोनगोन। नोंथांमोना गैयाबाबो गोबां रां खामायनो हागोन आरो जेनेबा नोंथाङा 400टा 500टा 1000टा दाउदै बिदैखौ मेसिनाव सोनानै नों बिनिफ्राय फिसा दिरुननो हागोन। बे फिसाखौ नोंथाङा गिदिराव फेदेरनानै फानो ना फिसायावनो साप्लाय खालामो बे नोंथांनि खोथा। बेबायदि आरो नोंथांमोना ओरैनो थास्लायस्लाय जेनेबा गोजानाव थास्लायस्लाय बेफोरखौनो गावनि मोनसे पार्मानेन्ट खामानि होननानै जुदि मोजाङै मावोब्ला मावलांनानै जेनेबा बेखौ नोंथाङा गोसो होनानै मावोबा नोंथाङा जाफुंसारैनि खोथायानो गैया। बेबो मोनसे लामा। जेरै जोंनि साखाथि फाखाथि गोबां गुबुनारि सुबुं जेरै जों बुंनो हायो बांगालफोरा बेफोर खामानिखौ जोबोर मावो आरो बिसोरो खामानि मावनानै बिसोरनिफ्राय बहुद दाउ हांसो बांगालफोरनिफ्राय नोंथांमोना नुबाय थायो। बिसोरनिफ्राय साप्लाय जानाय नुयो जोंनि बर' मानसिनिफ्राय। बेफोरबायदि ओरै मासे मानैल'सो मोनो। माने जोंनि बर'फ्राबो गोबां बिदिनो दा बानायनो हमबाय दाउ फार्मिं मानो। नोंथांमोनाबो बिदिनो बानायनो गोसो दङब्ला आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन सोंहरनो हागोन आरो नोंथांमोननि सिगाङाव आं बेखिनिखौनो बुंबाय। बाय बाय।